खुलुमबाय सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजामोनखौ गिबियावनो आंनि एनबि बड' खौराङाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो बे चेनेलखौ बयबो अनसायगोन। दानिया फैदो गुबै आयदायाव। क'क्राझार लकसभानि जयन्त बसुमतारी बिथांनि देरहानायाव गोजोननायखौ लानानै नैबे रायजो राजाफोरा माखासे खौसेथिनि गेजेरजों बे सावगारिया बेरखांदों। बे समाव नैबे जायगानि सानैसो सुबुङा मा बुंदों फै खोनासंनानै लानोसै। लकसभायाव देरहानाय नैबे सार जयन्त बसुमतारीखौ जोङो देरहानायनि थाखाय डिसि बा प्राइमारियाव मोनसे बिजय प्राइमारि एक्स वार्कारफोरखौ लोगोसे जयैनो लिंथुमनानै जोङो खालामनाय जादों। बे जथुमनायाव बे बिजय उत्सबआव दिनै मोजां मोजां इन्टेलेक्सुवेल जोंनि एक्स वार्कारफोर नुजोबफैजोबदों आरो दंनाय मानि जोंनि प्राइमारि बा बिसिडिसि आन्दाराव गोग्लैनाय समस्त भटार बिथांमोनाबो दिनै गाजा गोमजायै फालिफैनायाव बाहागो लाफैदों। बिथांमोना दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। गावसिनि जोंनि जे लकसभायाव जों देरहानो हानाय बे जयन्त बसुमतारीखौ बिथांमोना देरहाहोनो हानानै खुब गोजोननायखौ दिनै बिथांमोना फैनानै जोंनिसिम बे हाबाफारियाव लाफैनायाव दिनै बिथांमोना सिनायथिखौ गोख्रों गोरायैनो गाजा गोमजायै दिन्थिनाय जादों आरो दा जोंबो प्राइमारि आरो बिसिडिसिनि जानानै बिथांमोनखौ जोबोद गोजोननाय थाबाय आरो जोङो नोंथांमोनखौबो खुब गोजोननाय मोन्दों। दिनै जे जोंनि बे सान फालिनायाव बा बिजय उत्सब फालिनायाव नोंथांमोना जे दिनै नुजाफैनानै जोङो फंनैसोबाबो जोङो रायज्लायनो मोन्दों। नोंथांमोननिसिमबो खुब गोजोननाय गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिनाय जाबाय। बे समाव MCLA देरहासार बसुमतारीया क'क्राझार हस्पिटालनि सोमोन्दै मा बुंदों फै खोनासंनानै लानोसै। दिनैनि दिनाव आंबो बिथांमोनजों बाहागो लाफैनो हादों आरो बाहागो लाफैनानै जों बेखौनो फोरमायनो सानदों जे जिथु क'क्राझार RNB सिभिल हस्पिटाल बे सिभिल हस्पिटाला जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गुबुन गुबुन जिथु डिसपेन्सारिफोर गुबुन गुबुन ओनसोलाव ट्रिटमेन्ट खालामनानै बै ओनसोलनि डक्टरफ्रा फाथायहरनाय पेसेन्टफोरखौ नै बेवहाय रेफारेल हस्पिटाल हिसाबै बेयाव ट्रिटमेन्ट खालामनाय जायो। दा बे ट्रिटमेन्ट खालामनाय जि फेसिलिटि बे फेसिलिटिखौ गासैबो माने नसाद खालामनानै दा क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालजों सरजाबनायाव जोंहा खुद्रिनाय दङ। मानो होननानै बुङोब्ला डिस्ट्रिक्ट हस्पिटाला डिस्ट्रिक्ट हस्पिटाल हिसाबैनो थानांगौ आरो जिथु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बे हस्पिटाला गावहानो निजा मोनसे इनफ्रास्ट्राक्चार आरो गावहानो स्टाफ आरो गावहानो जिथु ट्रिटमेन्ट खालामनायनि जिथु माने आगजुफोर बेहा गावहानो थाखानांगौ।